गासैबोनि सिगां आं आफा इसोरखौ हामबाय होनसै आरो नोंथांमोन बयखौबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै आंनि इउटिउब चेनेलाव आङो बरायनानै लायो। लोगोसेयै आंनि बे चेनेलनि गेजेरजों नोंथाङा माबा मोनसे सोलोंनो हादोंब्ला आरो जिबनाव थुलुंगानायखौ मोनदोंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो आरो शेयार खालामनानै हो आरो नोंथांनि लाइक खालामनायानो आंखौ थुलुंगानाय लाबोयो। फै जों दसे सम इसोरनि रावखौ खोनासंनि आरो दिनैनि आयदायानो जाबाय फोरबोआ माखौ खुसि जायो। जोङो मा खालामोब्ला फोरबोखौ जों खुसि खालामनो हागोन आरो बे आयदायाव इसोरनि गोथां रावा मा बुंदों फै जों खोनासंनि। जों दिनै नुयो बे बुहुमाव गोबां मानसिफोर दङ जायफ्रा गोबां खस्थ' खालामनानै इसोरखौ नागिरनाय जों नुनो मोनो आरो गोबां रोखोमनि गावनि मोदोमफोरखौ खस्थ' होनानै इसोरखौ खुसि खालामनो लुबैनाय हास्थायनायफोरखौ जों दिनै नुयो। नाथाय जों दिनै खोनासंनि बे आयदायाव इसोरनि गोथां रावा मा बुंदों। बिनि सिगां आं इसोरनि रावखौ फरायगोन। इब्रायारिनि बिलाइ 10 बालाब 10 सारि आङो फरायनि जिसुनि मुङै। बेयाव बेबादि लिरदों, आन्थाय फोथायनाय गैयालाबानो बिखौ हामजाहोनो हाया। मानोना इसोरनियाव थाग्राया फोथायनो नांगौ बियो दङ आरो बियो बिखौ नागिरग्राफोरनो मोननो गोनांखौ होग्रा होननानै बे राव फरायनाय खोनासंनाय जों बयखौबो बोर होथों। बे आयदायाव इसोरनि गोथां रावा बुंदों फोथायनाय गैयालाबा जों माब्लाबाबो इसोरखौ खुसि खालामनो आरो इसोरखौ हामजाहोनो हाया। जों इसोरखौ खुसि खालामनो थाखाय इसोरखौ हामजाहोनो थाखाय जोङो फोथायनो नांगोन। जोङो फोथायनो नांगोन जिसु ख्रिस्ट'आ जोंखौ बासायनो थाखाय फैदोंमोन। बे बुहुमाव जोंनि थाखाय बियो थैदोंमोन, फबजादोंमोन आरो बे सानथामनि उनाव सिखांफिनदोंमोन। जोङो फोथायनो नांगोन आरो जोंनि फोथायनायासो इसोरखौ खुसि खालामगोन। जों दिनै खोनादों जोङो दिनै इसोरखौ फोथायालासे माब्लाबाबो जों खुसि खालामनो हानाय नङा। जेब्ला जिसु ख्रिस्ट'आ संसाराव दङमोन अब्ला गोबां मानसिफ्रा जिसु ख्रिस्ट'नि खाथियाव फैदोंमोन। गोबाङा दिनै सोखाजानायखौ मोननो जिसुनि खाथिसिम बै समाव फैदोंमोन। बेनिखायनो लुकासनि बिलाइ 5 बालाब 19निफ्राय लानानै 22 सारिसिम फरायो अब्ला जों मोननो हायो। जेब्ला जिसु ख्रिस्ट'आ मोनसे न'आव दङमोन गोबां मानसिफ्रा जिसुनि खाथियाव सोखाजानायखौ मोननो थाखाय फैदोंमोन आरो बै समाव जिसु ख्रिस्ट'नि खाथियाव जुदानि मोनफ्रोमबो गामिनिफ्राय जेरुसालेमनिफ्राय धोरोम गुरुफ्राबो फारिसाइफोर आरो सादुकाइफ्राबो दङमोन आरो बै समाव गोबाङा जिसु ख्रिस्ट'नि खाथियाव फैदोंमोन आरो बेबायदियैनो ससे थैनाय मानसिखौ बैसाङाव दिखोनानै जिसु ख्रिस्ट'निसिम लानानै फैदोंमोन। नाथाय दाफानि भिरनि थाखाय बे ससे थैनाय मानसिखौ जिसु ख्रिस्ट'नि खाथिसिम लांनो थाखाय हायाखैमोन। बिनिखायनो बिसोरो जिसु ख्रिस्ट'नि खाथिसिम लांनो हानाय बादि बे ससे थैनाय मानसिखौ जिसु ख्रिस्ट'नि खाथियाव दोननो हानाय बादि आरो सोखाजानायखौ मोननाय बादि बिसोर गेदेर फोथायनायखौ बिसोरो लानानै न'नि उखुमाव गाखोनानै न'नि उखुमखौ बिसोरो बोखारनानै जिसु ख्रिस्ट'नि खाथियाव बे ससे थैनाय मानसिखौ गोजौनिफ्राय गाहायसिम बेखौ हरख्लायनाय जादोंमोन आरो बे समाव जिसु ख्रिस्ट'आ बिसोरनि फोथायनायखौ नुदों आरो जिसु ख्रिस्ट'आ बिसोरनि फोथायनायखौ नुनानै बुंदों, ओ बिसा नोंनि पापआ नागारजाबाय, गोहो खालाम। जेब्ला जिसु ख्रिस्ट'आ बे बाथ्राखौ बुंदों अब्ला सादुकाइ आरो फारिसाइफ्रा गावजों गाव होनज्लायदोंमोन। बिसोरो सानज्लायदोंमोन बियो माब्रै इसोरखौ निन्दिखो, इसोरखौ नागारनानै मानसिया माब्रै पापखौ निमाहा होनो हागौ। बे आयदायाव जिसु ख्रिस्ट'आ बिसोरनि साननायखौ मिथिनानै बुंदोंमोन दि ओ नोंसोरो गोसोजों गोसो मानो बेबायदि सानदों? बबेया बुंनो थाखाय गोरलै, नोंनि पापआ नागारजाबाय होननाया ना सिखां नोंनि बिसांखौ लानानै नोङो थां? नाथाय नोंसोर मिथिनाय बादि मानसिनि बिसा हौवाया पृथिबियाव पाप निमाहा होनो एखथियार दं। जिसु ख्रिस्ट'आ बे बाथ्राखौ बुंदोंमोन आरो बिनि उनाव जिसु ख्रिस्ट'आ ससे थैनाय मानसिखौ बुंदों, सिखां नोङो नोंनि बैसाखौ लानानै न'आव थां।
आरो बे समावनो ससे थैनाय मानसिया सिखांनानै गोख्रों जानानै मोजां जानानै गावनि बैसांखौ लानानै रंजानाय गोसोजों बियो गावनि न'आव थांदोंमोन आरो बे गेदेर इसोरनि खामानिखौ नुनानै गोबां मानसिफ्रा रंजादोंमोन आरो इसोरखौ बाख्नायदोंमोन। अब्ला जों दिनै मोननो हायो जिसु ख्रिस्ट'आ बे मानसिनि सायाव खुसि जादोंमोन, हामजादोंमोन। आङो बेबायदि सानो आंनि अनजाग्राफोर, जेब्ला जिसु ख्रिस्ट'निसिम लांनो थाखाय बिसोरो लामा मोनाखैमोन, न'नि उखुमाव बिसोरो गाखोनानै न'नि उखुमखौ बोखारदोंमोन, बिसोरनि थाखाय गोरलै नङामोन। आं बेबायदि सानो न'नि बिफाया बे न' उखुमखौ बोखारनाय समाव हयथ' गोबां बादा होदोंमोन, बुंदोंमोन, रायदोंमोन, बे न'नि उखुमखौ बोखारनो नाङा होननानै गोबां बादा होदोंमोन। थेवबो बिसोरो बे न'नि बिफानि रावखौ खोनायालासे, खोनासङालासे बिसोरो सोखाजानायखौ मोनथारनांगौ, जिसुखौ लोगो मोनथारनो नांगौ, जिसुनिफ्राय सोखाजानायखौ लाथारगोन, जिसुखौ लोगो मोनथारनांगौ। दिनै बांसिन जिसुनि सायावसो बिसोरो फोथायनायखौ दोनदोंमोन। न'नि बिफाया मा बुंदों, बिहिरा मा बुंदों, दिनै बिसोरो बेखौ जेबोखौनो सानालासे जिसु ख्रिस्ट'नि फारसे गोगोम फोथायनायखौ दोननानै बिसोरो न'नि उखुमखौ बोखारदोंमोन आरो बेबायदियैनो जिसु ख्रिस्ट'आ बिसोरनि सायाव हामजादोंमोन आरो बे फोथायनाया जिसु ख्रिस्ट'खौ खुसि खालामदोंमोन आरो बे फोथायनायानो पापनिफ्राय निमाहा मोननायखौ लाबोदोंमोन आरो बे फोथायनायानो जिबनाव सोखानायखौ लाबोदोंमोन आरो बे फोथायनायानो मोदोमाव आरो जिउआव सोखाजानायखौ लाबोदोंमोन। जोंबो दिनै बेबायदि फोथायनायखौ दोननो नांगोन। बिसोरनि थाखाय उखुमखौ बोखारनानै जिसु ख्रिस्ट'निसिम लांनाया गोरलै नङामोन। दिनैबो जोङो पापखौ नागारनानै फैनाया, जोङो गाज्रि आखुथायफोरखौ नागारनानै फैनाया, गाज्रि सर'खौ नागारनानै फैनाया जोंनि थाखाय हयथ' गोरलै नङा। इसोरखौ नागिरनो थांनायाव, बासायजानायखौ मोननो थांनायाव गोबां रोखोमनि न'खरनिफ्राय जानानै, लोगोनिफ्राय जानानै, गामिनिफ्राय जानानै गोबां रोखोमनि होबथानायफ्रा फैनो हागौ। नाथाय जों दिनै बे आयदानि गेजेरजों सोलोंनो नांगोन। न'नि बिफाया रायखादोंमोनब्लाबो, बादा होदोंमोनब्लाबो बिसोरो मानियालासे भिरनि होंगो दोंगोखौ बिसोरो नेवसिनानै जिसु ख्रिस्ट'निफ्राय सोखाजानायखौ मोनदोंमोन। जोंबो दिनै संसारा जेखि बुङा, लोगोआ जेखि बुङा, न'खरा जेखि बुङा, जोङो बासायजानायखौ मोननो जिसुनि खाथिसिम फैनो नांगोन। आरो दिनै नोङो गोगोम फोथायनायखौ लानानै जिसुनियाव फैयोब्ला जिसु ख्रिस्ट'आ नोंनि जिबनखौ खुसि मोनगोन आरो हामजागोन। अब्ला जों दिनै बे आयदानि गेजेरजों खोनाबाय, फोथायनायाल' इसोरखौ खुसि खालामनो हायो, जायखौ एब्रायारिनि बिलाइ 10:10 लिरनाय दङ। अब्ला फै जोङो फोथायनायजों इसोरखौ खुसि खालामनि आरो इसोरखौ हामजाहोनि। बे राव बुंनाय, खोनासंनाय जों बयखौबो होथों जिसुनि मुङै, आमेन।